আমি বাৰে বাৰে কৈ আহিছোঁ যে আমাৰ দলত কোনো এনেকুৱা সিদ্ধান্ত নাই। কোনোবা দলৰ লগত মিত্ৰতা কৰিব লাগে বুলি আমাৰ দলত কোনো সিদ্ধান্ত নাই আৰু আলোচনাও কৰা নাই। না কংগ্ৰেছ, না বিজেপি, না UDF, না UPPL। কোনো দলৰ লগত আমাৰ আলোচনা হোৱা নাই আৰু আমি নকৰিব। মুঠতে আমি BPF সিংগেল অকলে আমি ইলেকশ্যন খেলিব কাৰণে কত কোনে বহিছে? মই বহিছে নেকি? কোনোবা ৰিহন दैमारे কোনোবা খাম্পা বা কোনোবা বহিলে নহ'ব। যদি কোনোবা দলৰ লগত মিত্ৰতা কৰিব লাগে মইহে বহিব, প্ৰেচিডেণ্ট মইহে। ৰিহন दैमारे বহিছে বুলি ক'ত আছে? ৰিহন दैमारेকতো মই অথৰাইজ কৰা নাই না। সি কিবা কাৰণে বহিব পাৰে, বেলেগ কিবা কাৰণে, সদায় পলিটিকেল নহয়তো, কিবা প্ৰাইভেট কিবা কাৰণেও বহিব পাৰে। মই কাকো এনেকুৱা বহিবলৈ মই কাকো এডভাইচ দিয়া নাই বা আমাৰ দলৰ পৰা এনেকুৱা দায়িত্ব দিয়া নাই কাকো। প্ৰমোদ বৰাই যোৱাকালি গোসাইগাঁৱত কৈছে যে হাগ্ৰামে অকল সুবিধা বুলি ৰাজনীতি কৰে আৰু তেখেতক অকল মানে ক্ষমতা আৰু টকা লাগে। এইবিলাক প্ৰমোদ বৰৰ যিবিলাক কথা কৈ আছে ইয়াৰ ৰিপ্লাইটো আমাৰ জনসাধাৰণে দিব, মই নিদিম। আপুনি প্ৰাৰ্থীটো জয় হোৱাটো নিশ্চিত, কিন্তু ইউজি ব্ৰহ্মই কৈছে যে তেওঁ অসমত NDAত নহয়, NDAৰ বাহিৰত হ'ব লাগিব আৰু আপুনি যদিও কেণ্ডিডেট দিয়ে 10% ওপৰত ভোট নাপায়। এইবিলাক যোনে যিমানে নকয় কিয়, ইউজি হওক, কোনোবা উৰ্খাওগেৰা হওক বা প্ৰমোদে হওক বা যিমান UPPLৰ লিডাৰ আছে, এইবিলাক ব্লাইণ্ড কথা কৈ আছে। ইহঁতে সময় আহক, ৰাইজে ৰিপ্লাই দিব ইহঁতৰ কুৱেশ্যনৰ এনচাৰটো। পাৰ্টিটো আমাৰ যেতিয়া ইলেকশ্যন ঘোষণা হ'ব ইয়াৰ 2 দিন পিছতে আমি কেণ্ডিডেটটো ডিক্লেয়াৰ দিম। BPFआ देरहायो नामा? BPFआ बोरै देरहानांगौ? BPFआ थांनाय सरकार गावसिनि सरकार थानायाव देरहायाखै, आरो दा देरहाबावो नामा? बिसोर गैला दा। ओरैनो मिडियायाव नोंथांमोना थिखांबाय थानायखायसो BPFआ दङ, नङाबा BPFआ ओरैनो बिराद दुरबलसै, दा गैला। गामि गामि BPFनि मानसिखौ नों नागिरबाबो मोननोनो थांनो नागिरला। गथिखे गावसिनि वार्कार, मोजोमसे वार्कारफोरखौहाय माने थुलुंगाखांहोनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा सम सम एसे मिनिथाव बाथ्रा बुङो, बेखौ बुंबाय थाथों। खिन्थु नोंथांमोना नुगोन जै दिन रिजाल्टआ ओंखारगोन ओइ दिन जोंनि NDAनि जे बिजाथिफोर दं मोननैबो समस्तिनिफ्राय देरहालांगोन आरो जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोङो माने मोननै समस्तियाव देरहालांनाय गोख्रोङै जोङो बाहागो लागोन। बाहागो लानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि, जोंनि ओनसोलनि गांनाय उखैनाय, जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंहा नरेन्द्र मदि सारनिफ्राय हेफाजाब लानांगौ। जोंहा जोंनि गुबै माने धरना लानायनि कारनानो जाबाय जों बयबो मिथिगौ जे जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटाल आरो दिनै मेडिकेल कलेजआ दिनै आबुं जायाखै आरो बेवहाय जोङो जुदि जोंनि दिनै माखासे जोंनि मानसि हिसाबै गोबां समस्यायाव गोग्लैनानै थैनो गोनां जायो आरो बैफोरखौ लानानै जेब्ला जोङो पस्टमर्टेमनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जायो। दिनै क'क्राझार सिभिल हस्पिटालाव गोबाङानो मिथिगौ पस्टमर्टेम जायो, गोबाङानो मिथिया पस्टमर्टेम जाया, नाथाय बेवहाय माखासे माने माबाखौ लानानै दिनै पस्टमर्टेम खालामनाय जायो जे ओरैबायदि माने पस्टमर्टेम खालामनाय जायो बेयाव जिखिनि जों मिथिगौ दिनै सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखायबा बेवहाय मोजां मोनसे रुमनि गोनांथि दङ आरो बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि नांगौ, बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि गैया आरो पस्टमर्टेम खालामनो थाखाय दिनै जिनिखि मेटेरियल्स नांगौ बे मेटेरियल्सआ बेयाव गैया। बेवहाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय प्रफेसारनि प्रयोजन दङ, बेवहाय दिनै गैया। नाथायबा बे सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनायनि मोनसेल' कारनानो जाबाय नोंनि आंनि न'खरनि बुजाबुजि आरो पुलिसनि गेजेराव जिखिनि बुजाबुजि, बे बुजाबुजिनि गेजेराव सिम्पोल माखासे पस्टमर्टेमखौ दिनै खालामनानै हरो, नाथाय नांगौ बादि बेयाव पस्टमर्टेम जाया होननानै जोङो मिथिगौ। नाथाय दिनै मानसि हिसाबै गोबां कारनाव थैनो गोनां जायो, मेजर कारनाव थैनो गोनां जायो। बैफोरनि पस्टमर्टेमखौ जुदि आबुं खालामनांगौ जायोबा, नंगुबै जुदि पस्टमर्टेम खालामनांगौ जायोबा नैबे क'क्राझार सिभिल हस्पिटालाव खालामनो हाया। बेखायनो गोजान दिनै बरपेटा मेडिकेल कलेजाव लांनो गोनां जायो। बिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफ्रा हाहाकार जानो गोनां जायो।
बेवहाय थांनाय फैनायनि जिखिनि सुबिदा बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रानो न'खरानो भुगिनो गोनां जायो बेनि थाखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरनि स्वार्थआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआ जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै जोङो नैबे थावनियावहाय जोङो 2 घन्टा धरना लानाय जादों जों मेडिकेल कलेजावबो जोङो बेखौ सावरायदों जे दिनै मानो मेडिकेल कलेजाव दिनै पस्टमर्टेम खालामनो हानाय सुबिदा जायाखै बिथांमोना दिनै बुंदों दिनै बेखौ दिनै लुफुंगासिनो दङ खालामगासिनो दङ नाथायबा 1 बोसोरसो नांगोन बेवहाय जोङो जुदि पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि सुबिदा जानांगौब्ला नाथायबा दिनै जों जेबादि नुदों जेबादि सावरायनानै मिथिगौ बेयो 1 बोसोरजोंबो आबुं जानायनि महराव गैया बेनिखायनो जोङो थाबैनो दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि जोङो सुबिदाखौ नांगौ होननानै जोङो बुंदों आरो दिनै जोङो क'क्राझार हिसाबै बिराद माने भुगिनो गोनां जादों कारनानो जाबाय गायन' डक्टर जोंहा साफिसियेन्ट गैया आरो दिनै जोंनि गथ'फोरखौ जोनोम होखांनायनि उनाव गथ'फोरखौ जेरैबायदि केयार लानांगौ गथ'फोरखौ दोननो थाखाय जेरैबायदि रुमनि प्रयोजन नांगौ बेबायदि रुमनि दिनै प्रयोजन गैया केयार लानो हानाय बायदि मोजाङै केयार लानो हानाय बायदि बेवहाय दिनै सुबिदा गैया गोबां दिनै न'खरा बिदिनो जोंनि गथ' जोनोम होखांनायनि उनाव गोबां माने खस्थ' गोलैनो गोनां जादों भुगिनो गोनां जादों बेखायनो जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आरो दिनै आसामनि हेल्थ मिनिस्टार केशव महन्त बिथांनिसिम आरो दिनै बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों दिनै गोसोखां लाइ जोङो हरनो सानदों आरो दिनै 11 बाजिनाय लोगो लोगो डिसि बिथाङा दिनै जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैगोन आरो बिथांनो जोङो जोंनि दाबिफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो गथाय हरगोन बिथाङा दिनै गासै जोंनि हरनो गोनां बिथांमोननो दिनै बे मेम'रेन्डामखौ गथायगोन गोजोन्थों 300 थाखा होयो 500 थाखा होयो औ UPPL आव जयनिं जायोबानो 300 थाखा होयो 500 थाखा होयो BPF आवबो जयनिं जाबानो 300 थाखा होयो 500 थाखा होयो आं खोन्थानि कंग्रेसआ दिनैहाय जुदि 300 थाखा आरो 500 थाखा होयोबा जों सानफ्रामबो 1000 जयनिं जाहोनो हायो दा बै भटार्सफ्रा जाहैबाय फ्लोटिं भटार्स बिसोरो जे नोंनो गाबोन भट होथारगोन बिनि जेबो गोरोन्थि गैया दा बेखाय बे जिनिसखौ माखासे समावहाय जोंनि लिडारफ्रा गोरोन्थि खालामो जे जोङो सब समाय जोंनि भटार्सफ्रा रोंगौथि गोनां भटार जानांगौ जोंनि साननाय हनायफ्रा थोंजों जानांगौ जानला मोनला फैसाजों मानसिफोरखौ लब देखायनानै जोबनायावहाय नोङो जेबो फिथाइ थाहैया दिनै नोङो BPFआ गावसोरनो गिनांदों मोनसे समाव बिसोर गिलु बालु फैसानि गेम गेलेजोब्बाय दिनै बे जिनिसा बेमार बायदि जानानै थाबाय दा बेखायनो अबेबा जिनिसखौ जोङो साबधान होनाया मोजां नायै जोङो मानसिफोरखौ जयेन जानो हायोबा जाया मावनो हागोन बेफोर आलादा खोथा खिन्थु बे साधारन कमन मानसिफ्रा बिसोरो दिनैनो UPPL गाबोननो BPF समफोरनो कंग्रेस बे जिनिसा गिदिंबाय थादों दा बेखौ लानानै बिथांमोना जयनिं सेरेमनिखौ खालामबाय थादों ओंखायनो आं बे एसेबां नैबे MP इलेक्सनाव गोहोम होगोन बायदि सानाखै नोंथाङा जुदि गमामायैनो जुदि देरहानो थाङोब्ला नोंथाङा नोंथांनि गिबि मावनांगौ हाबाया माखौ मावनांगौ होननानै नोंथाङा सानो आंनि गिबि मावनांगौआ बेनो 1 नाम्बाराव जोंनि सिनस्रिया जाहैबाय आबाद जोंनि सिनस्रिया आबाद नालाय जोङो आबाद फोथारावहाय दै मोनदोंना मोनाखै जोङो बेखौ नायनांगोन बेनिफ्राय जोंनो कारखाना नांगौ दा नोङो चिरां बायदियाव नोङो गिदिङोब्ला गिलु बालु गय जोंनि गया गासैबो बायजो रायजोआव थांजोबो दा गयनि प्रसेसिंखौ जों बाहायनो खालामनो हायो आरो जोङो बाहाय माबा उद्धब कारखाना मावनानै जानो हानाय बेबस्थाखौ खालामनो हायो आरो बेनिफ्राय औवाया नोङो तामिलनाडुआव सौहैयो पेपार मिलावहाय अन्ध्र प्रदेशआव सौहैयो पेपार मिलावहाय दा जोंनियावनो जुदि खालामबा बड'लेण्डआव बाहायबो नों 1000 मानसिया बाहाय थांनानै थानो हायो दा बेफोरबायदि जादों दा नोङो अन्थाइयाबो जोंना बालाय रायजोआव सौहैजोबो दा जायखिजाया मानो जोंनि मावनांगौआ जाहैबाय गिबियावनो जोङो आबादखौ जोङो बुथुमनांगोन कल कारखाना मावनानै जानो थानो हानायखौ जों नायनांगोन बेनि उनावहाय इडुकेसनखौ जोङो सोलायगोन इडुकेसना फरायनायनि नामाव फरायबा जाया स्कुल कलेज इउनिभार्सिटि पास जाबा जाया जोंनि फरायनाया स्किल गोनां आरो रोंगौथि गोनां मोनसे फरायनाय जानांगोन अब्लासो जोंनि गथ'फ्रा माने हाइ स्कुल पास जाबानो गावबागाव बेबस्था लानानै जिबन जापन खालामनो हागोन दा बे सुबिदाखौ जोङो होनांगोन आरो आङो गिबियावनो बेखौनो सानदों जे जोंनि साख्रि बाख्रि गथ'फोरनो जोंनि लाइमोनफोरनो नांगौ आरो बेनिफ्राय जोंनि आबाद फोथारा जे जोंनि आबादा मेन बुस्थु बिराद इम्परटेन्ट जोंनि इण्डियानि तुलनायाव दिनै गुबुन फिसा रायजोफ्राबो जोंनि बिराद सिगां टेक्न'लजिया गोजौ जाबाय दा बेफोरनि बेबस्थाखौ खालाम क'क्राझाराव लासिंसिं दिनै नायोबा मोनसेबो कल्ड स्टरेज गैया कल्ड स्टरेजआ मा बुस्थु जेब्ला जोंनि आबादा सारप्लास जायो बेखौ जोङो कल्ड स्टरेजआव दोननो हायो दा दोनथ'बायनोबो गैया दा बेखायनो मा जोंनि मेक्सिमाम आबादा बेंगलनिफ्राय फैयो
जोंनावनो जुदि आबाद मावनो हायोबा बुरजा मावनि आबाद मावनो हायोब्ला जोंबो जोंनि मानसिफोरनो आसामाव जोङो मालायनिफ्राय लाबोब्ला साप्लाय खालामनो हायो दा बे बेबस्था गैया दा बेबायदि थासारियावहाय नोङो फारसेथिं साख्रि बाख्रिबो गैया आबाद मावनायनि बेबस्थाबो गैया जोंनि मानसिफ्रा बाय बोरै थांनानै थानो हागोन दा बे जिनिसखौ जोङो नायनांगोन